Hello लोगोफोर दिनै जोङो माबा कभार भिडिअ बानायनो थांनो नागिरदों नै एक्ट्रेस बिथांमोना नै स्टारबो दं बिथांनि चेनेलाव आगारगोन शेयार खालामनायफ्रा तुषार नार्जारि इउटुब चेनेलनि नामा ओमफ्राय तुषार स्पेलिंआ मामोनलाय THUSHR नङाब्रा इउटुबनिया थै बांद्राय फाखाथियाव लाना इउटुबनिया ओमफ्राय खोन्थायाबो THUSHR नार्जारि ओमफ्राय नै बिबार खाथियाव आराम बानायनो रोङो जोंहा तुषार बिथाङा बानायना होदों खानायालाय ओमफ्राय नोंना खानायालाय बानाया नै आगै मोनबोदों इथिं खारबाय गथ'आ माइबारि लकेसनखौनो मोनासै नै जोंना डाइरेक्टर बिथाङा नागिरगासिनो कारखौबो बैयावनो दोनबाय लामा गाज्रि लाबासो थाबायनो हाला नै इसोरै नै गोसोखांलै लबार बिफां जि मोजां मोजांखा नै मा माइथाय गोसोम खरमाला मा होनो आंथ' माइ नामखौनो मिन्थिया हिनजावखौना जासै नै सासे नै हिनजावखौनाखौ जेज्जा खस्थ' खालामबाय जोङो लांबाय लायनानै लायबाय लायनानै हाग्रा गुदु गुदु थाबायबोबाय जों हिनजावखौनाखौनो होनदो माबा नै आथा बहनग्रानो मा बिफां होनोमोन बेखौ लबार जाबाय जाबायमोन लायदो ओमफ्राय मा नोंहाबा मानो लाजियो खोन्थादो दे एसे दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअआ लोगो मोनफिनगोन बाय बाय